बोसोरै बोसोरै दैलाङाव ना मेसेङाव माबायदि जायो दैफ्रा मेसेङावथ' गोरान जायो बारु दाथ' बेफोर जाथ' हालेवनो हाला ना नै आयु ना बांसिन बावसो नङा होमबा साफा नुदोंना बेबायदि जायगायाव नोङो बैसां लुवाबा माबायदि लुगोन हैद बोरैबा हाबा गबगोन नामाब्रा नै स्टार्टिंनिफ्रायनो एसे दैखौ गाना फैनायसां आयौ नुवाखै दैनि थाखाय माबायदि बानायनांगौ जाहैबाय नुदोंना आयौ सरायगा दालांथ' आरो बे नङा होमबा न'आ ओइयाव बानायबाय आयौ बेबायदि जायगालै सुथिनोबो हसाखेलै बिमा नांगौलै जायगाफोरखौहाय अखै स्कुला मायदि दै जाजोबखो वाव बे जाहैबाय कलबारि स्कुला नै ओरैबायदि दै गेजेरावसो थाबाय नुदोंना वाव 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 ओरैबो नै ओमफ्राय दैया वाव फुरा बानपानी হৈ গ'ল নেকি बानपानी बारायगासिनो नामा बारायगासिनो ना जोंना स्कुलाव एसे खोन्थानोसै आंनि स्कुला लागावबो थांगोनलै बिदि स्कुलावलाय माथो आरो एसे अखा हाबावबा माथो स्कुल सिङावसो हाबसिननायनि हाबथ'वाखै बार हाबनाया होननानै वाव एसे खोन्थालांसै जायगाफोरखौहाय नङा होमबा ओरैबायदि दै जागोन बे जायगायावहाय एसे खोन्थालांसै आङो नायलांबाय थादो नोंथांमोनहा एसे खोन्थालांबाय थानोसै आङो जायगाफोरखौहाय ओरैबायदि दै जाबाय बे जाहैबाय कलबारि दाख्लैबो आं कलबारि जायगायाव फैनानै माखासे नोंथांमोननो भिडिअ लानानै खोन्थाबाय ओमफ्राय दिनै आरो एसे आलदा भिडिअ लाना खोन्थानोसैलाय नोंथांमोननो दै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आयौ बर' ना लोमजोबथारा माथो ना आयौ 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 मा दैलावनो लोमो ना माबाबो बोसोरै बोसोरै दैलाङाव ना मेसेङाव माबायदि जायो दैफ्रा मेसेङावथ' गोरान जायो बारु दाथ' बेफोर जाथ' हालेवनो हाला ना नै आयु ना बांसिन बावसो नङा होमबा साफा ओरैजाय एसे खोन्थानो र' बे जायगाखौहाय माबायदि न'खौ नै नुदोंना बेबायदि जायगायाव नोङो बैसां लुवाबा माबायदि लुगोन हैद बोरैबा हाबा गबगोन नामाब्रा नै स्टार्टिंनिफ्रायनो एसे दैखौ गाना फैनायसां आयौ सयथिनोबो बिराद जारलालै ओरैजायना जायगाफ्रा जायगा मोजां माने मिथिबाय जानांगौ माबायदि जायगाखौ मोजां होनना बुंदों माने दै गोजाखाय मोजां होनना बुंदों आरो नङा होमबा ओमफ्राय दा नोंना अबाव न'आ आंना हरि बारनानै औवानि हरि आरो ओमफ्राय ओरैजायलाय माबायदि जायगाफ्रा लोमजोबना दङ गासैबो बेसेबांसो हाबदों न'आव न'आव खमबाबो आधा फुटसो जाना दं दा आधा फुट न' सिङाव न'आ सोबबा लोमजोब्बाय गासैबो लोमजोब मालाबाफोर गोसो जायोना बेनिफ्राय खारना थांनोथ' गोसो जायो नाथाय दा बेबायदिनो सुबिदाफोरबो गैया नालाय नांगोन नङा होमबा आदसा आदसा दा उफाय गैया अब्लाबो दैज्लाङाव अखा हाब्लानो बेबायदि लोमो बेबायदि आरो जों खेबनैयानो जाबाय आरो बे बोसोराव खेबनै जाबायानो दिनैना एसे देरसिन देथ' बारायगासिनोसो खोमा बारायगासिनो एसे बारायगासिनो थिग আছে लोगो मोनगोन आङो ओरैजाय फारसे थांबावनोसै नोंथांमोना नायलांबाय थादोलाय एसे आं दाख्लै खोन्थाखाबाय नङा होमबा दाख्लै आं बे कलबारि होननाय गामियाव फैदोंमोन बिनि माखासे भिडिअ लाना फैदोंमोन दिनै आरो फैलायबाय एकदम माने डेन्जार जायगायावसो फैदों माने ओरैबायदि जायगा दैया नै नुबाय जानांगौ आंनि उनावहाय ओरैबायदि गुफुर नैबे जोंहा दायो सासे दङ बे जाहैबाय आमाइ बिसिनावबो माने अलरेडि माने न'आनो जाखाबायनो 3 फुटसो जाखाबाय होनना बुंदों माने बेबायदि आरो ससे थाङोबा लामा सेराव आं न' लायनो थाखाय बेयाव लुदों बेबोथ' फ्राय आधा दै ना आधा दै लोमनानै दं आदसा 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 एसे थांबा ससे थांबा এই मन्दिर बारनानै लोगो मोनगोन आरो आदसा आदसा नुदोंना नै ओरैयाव न' दङ न'खाय माबायदि आयौ गिलु बालुलै सथिनोबो जायगाफ्रा ओमफ्राय नै अमाखौ नैयाव खाबाय असागे माने जायगाया एसे भयंकर मार गिथावथाव आयौ नै थालिराबो मायदिल' नुजानो नुवाखै नै थालिरफ्रा ओरैनो एकदम माबायाल' नुजाना दं बिलाइयाल' डेन्जार जायगा मारलै ओरैजाय नुवाखै नै आं माने मा जाहैबाय कुपुतरानो लोमनानै दं आयौ गारिबो बसा गैया माबो बसा गैया जायगा नैबे जेराव माने लामायावल' आरो ओरैजायथ' नंखाय ओरैजाय आयौ साफा मारलै नै बे न'फोरखौ नुदों ना हनै बोरैजाय हाबगोनलै बिसोरनि जायगायावलाय नै न'फ्रा गोदोजोबना थार दङ एसे खोन्थालांबावनोसै नै मा नागिरदों फालाय गय गोजावदों आयौ
उफाय गैया दा गोजाव लांजोबसिगोन नङा होमबा औ गय दङ बेसेरा सिङावहाय ओरैजाय माने दा जाहैबाय माने गयखौबो मानेथ' हरनो हाला गोजाव लांसिगोन नालाय ओंखायनो बुथुमबाय बेसेराफ्रा नै बिसोरबो दैबाना नायग्रासो ना माथोथाय अबाव थांनो नागिरदों बिसोरबा ओरैजाय नै आयौ बाबा जायगाया एसे डेन्जार जामारबायलै नै बेनाथ' माने डाइरेक्ट लामानिफ्रायनो डाइरेक्ट न'खा दालांखा नै वाव नंगौथ' नुवाखै दैनि थाखाय माबायदि बानायनांगौ जाहैबाय नुदोंना आयौ सरायघाट दालांथ' नङा आरो बे नङा होमबा न'आ ओइयाव बानायबाय आयौ बेबायदि जायगालै सथिनोबो खरसाखैलै गिमारनांगौलै जायगाफोरखौहाय बेबायदि जुदि दालां बानायनानै थानांगौबा एसे जायगायासो एसे डेन्जार जागोन माने नुदोंना नै दैफ्रा बे लामायासो प्रटेकसन जाहैबाय माने नङा होमबा ओइटेरि लामानियाबो ओरैनिफ्राय बुखोबोजानानै ओरैबाय थिनबायबो ना बुखोजोब्बाय मेन दैया जाहैबाय ओरैजायल' ओरै फारसे बांसिन माने ओमफ्राय गय फुलिफ्रा आयो लोमला जोबथारबायलै सथिनोबो मा जाबावगोनलै हनै बाब हाबाब बे जाहैबाय खलबारि गामिनि ओरैजायबो नै दै ओरैबो दै ओरैबो दै बाब बाब बेबायदि जों दुब्लिजोंलाय अबाव माइ गायनो हाबावनो माइ गायबाबो गैला बे थैजोबसिगोनसो थैख्ला नङा होमबा मोनबाबो बिदिनो गरफा गरनै मोनसिगोन आरो ओमफ्राय नै जेरावहाय माने एसे हाग्रा थानायखाय जों दैखौ नुथ'वाखै आरो ओरैजाय थांबावसै सिगांखैजाय आं माने दिनै मोजां भिडिअ बानायगौमोन दहायनो खोन्थाखाबाय आङो मोनसे जायगायाव थांगोन आङो डाइरेक्ट दायो लखिमपुर थांगोन लखिमपुरनिफ्राय डाइरेक्ट धेमाजि दहायनो खोन्थाखाबाय नङाबाथ' आं माने मोजाङै भिडिअ बानायनो हागौमोन दायो माने टाइम आंनि थाखाय इसेबां बिदि भिडिअ बानायलायनो माने टाइम गैया एसेबां ओंखायनो आं माने भिडिअखौ बिदि बानायासै नैयाव मोनसे औवानि दालां बानायना होदों नै नै दैया मा जादोंथाय माबा एन्जर ओंखारदों खोमा बैसोर एन्जरसो हमदों बायदि मोनदां दैबाना जादों एन्जरसो हमदों माने बिसोरो आन्दासावहाय नुदोंना ओरैजाय गायजोब्बायमोन माइखौ ओरैजाय ओरैजाय फैलायबाय जोंहा मानिखौहाय मानिकपुर ना नारायणपुर गामि बियो दैमाया नै लोमजोब्बाय नै गुफुरनो जारलालै सथिनोबो गावस्राबाय माथो इयाव गावस्रादों माने ओइयाव नङा माने गावस्रायाखै इयाव ओरैजाय होथेनायसो ना नुवाखै इफ्राव ओरैजाय माइ गायजोब्बायमोन सेस गुफुर जाजोब्बाय बिसोर खोमा मा हा मालिकफोरा नायदों माने दैखौहाय बिसोरो ओरैजाय नै माइ गोजामोन ना सेस जाजोब्बाय बिसोर मा खालामबावनो बिथांनि एन्जरबो मोनलायदों मालाय एन्जरबो लाबोलायदोंसो अखायाथ' माने हाबावगोन होनबाथ' माने दैयाथ' एसे देरबावगोन बायदि मोनबाय आङो दायो फैयै फैयै मोनफैबाय नै बिजिन्थिपुर गामियाबो ओरैबायदि जादों माने नै सोरबाया माने माबादों नासो गुरबावदों एसे रायलायलाय जों ना मोनसे गारदों नामा ना मोनदों ना दैबानानि ओंखारदों नामा नंगौ आयौ हाबालै मानसिफ्रा ओरैजाय नै एबार खिन्थु दैज्लाङाव सोरनिबा न'खरफ्रा मा जागोन न'फ्रा मिथिला नैबे जाहैबाय दायो बिजिन्थिपुर गामि दै बिजिन्थिपुर गामियावबो ओरैजाय जोङो गेजेरजों थांनोसै ओरै ससेहाय आरो दहायनो खोन्थाखाबाय आङो दिनै माने मोजां मोनसे भिडिअ बानायनो हागौमोन आङो खिन्थु टाइमनि बेलायाव आं भिडिअखौ बानायनो हादिया थेवब्लाबो माने जा एसे आङो हाबाय गारि सानिफ्रायनो एसे माने केपचारखौ लाना फैबाय भिडिअखौ एसे रेकर्ड खालामनानै लाबोबाय आङो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो बेखौथ' आंथ' मिथिला गोसोआव नोंसोरो नायनानै माबायदि मोनदों सानदों बेखौथ' आं मिथिला नोंथांमोनासो नायनानै दायो मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों नोंथांमोनासो मिथिसिगोन नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आङो दायो मोनफैबाय बिजिन्थिपुर गामियाव बिजिन्थिपुर गामिखौबो एसे आङो खोन्थालांगोन दायो बेवहाय बारा माने नै दैया लोमफैयाखै आरो निस्सय दाहायफोर फैनो हागौ दासो देरगासिनो नालाय
ओमफ्राय ओरैजाय मोनसे बारनाय जायगायावहाय नुहुरदों आङो माने दैया एकदमबारे गुफुर नुहुरदों आरो निश्चय माने बेजोंबो थांदों जानांगौ दैया बेखौबो एसे खोन्थालांगोन आङो दायो आङो नै फैयै फैयै मोनफैबाय ओरैजाय टार्निं आङो दायो ओरैजाय लेफ्टजों जाना थांसिगोन वाव ओरैजाय एसे नैबेयाव नुदोंना गुफुरनो दैया फैगासिनो आरो दासो माने बिस्रा मोनफैथ'वाखै थेवब्लाबो एसे खोन्थालांसै नै ओरैजाय नै एसे जाहांफैदोंसो दासो फैगासिनो दैया ओरैजाय नै माइ गायनाया गायफोरखौ मोनो होनब्ला एसे दङ ओरैजायथ' मोनफैबायानो आरो हमना लादो फैगासिनोसो दैया माने ओरैजाय एसे गोजान नालाय फैगौ एसे टाइम लायो वाव बे जाहैबाय बिन्थिपुर गामिया आरो बोथोराथ' नायनानै अखाखौ द्लाम हाबावगोन बायदि मोनबाय आं गोसोम जालायथारदों माथो ना नै वाव फैगासिनोसो बुस्थुआ इथिं दैया फैगासिनो मोजां नुवाखैलै फार्स्ट स्टेसन लामाफोर जाखो दासो फैदोंलै ओरैजाय दासो फैगासिनो मोनफैथ'वाखै आरो दैया फैथ'वाखै दा लासै लासैनो होफैगोन अके लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नोसै आं माने गारिबो सालायबाय दं नालाय गारिबो सालायनायावथ' भिडिअ बानायनो एसे उसुबिदा जायो थेवब्लाबो एसे हानायमानिखौ आङो केपचार खालामबाय बेखौनो एसे खोन्थाबाय सोरबाफ्रा जेनेबा साननो हागौ आरो भिडिअखौ मानो मोजां खोन्थायासै दहायनो खोन्थाखाबाय आङो बेखौ माने बारे बारे बुंबाय थानाय जाहैबाय आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों दिनै आं थांगोन नगाव ओंखायनो लामायाव जा एसे नुबोबाय बेखौनो आङो भिडिअ एसे खेबनानै नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो अके बाय बाय